हेफाजाबजोंनो दिनै जि अनसुंथाइ राननाय बायदि बायदि बिथांखिखौ लानानै बेनि सोमोन्दै मा बुंनो दिनै गुबैयै बिमा सिबिनाय हाबाफारि लादों। दा जेनेबा फिसाफ्रा जेला उन्दै सम जायो बिमा बिफानि जोथोनावनो देरबोयो लावबोयो आरो बे फिसायानो जेलानाखि गिदिर जायो आरो एफा एनै रां खामायनो हमो बा फिसा फिसौफ्रा बिमा बिफाफोरखौ जोथोन लानांगौ आरो सिबिनांगौ। दिनै बिटिसिआ मोनसे गभर्नमेन्ट जाबाय। दा बे मोनसे नैतिक दायित्व जे जायफोर न'खरफ्रा गोदो रमान स्क्रिप्टनिफ्रायनो लानानै जातीय बिदि संग्रामाव न'खराव फिसा फिसौ खोमानानै लानांबाय, सोरबाया हानि जानांबाय, आथिं लेंग्रा मेगन खाना जानानै थानांबाय, हानायमानि बैफोर न'खरखौ एफा एनै सेबा खालामनो हायो नामा, बेयो बिराद गिदिर मोनसे नैतिक दायित्व, मरेल रेसपन्सिबिलिटि। आं सानो दिनै प्रमद बर'आ बे थांखिखौ लानानै काउन्सिलनिफ्राय जे दा बिमा सिबिनाय हाबाफारि लादों आरो एक्स भलन्टियार्सफोर माने आबसुनि आन्दलननि बिथांमोननोबो एनुवेलि मोनसे अनसुंथाइ होनायनि थांखि लादों। लोगोसे दा जायफ्रानाखि अल इन्डिया रेडिअ'आव गोदोनिफ्राय 75निफ्रायनो जायफ्रा मेथाइ खनबोदों 75आव अल इन्डिया रेडिअ'आव जेलानाखि बर' प्रग्रामखौ सोसनजेनो स' बै दिनखालि आंबो गोसोआव दङ जे फनि सेरजानि जि सेरजा दामनायजों माने अल इन्डिया रेडिअ' बर' सेक्सनखौ बेखेवजेननाय जादोंमोन। बेसेबां जों गोसोआं रंजाखांदोंमोन गामि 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 मोनसे फेस्टिभेल बादि उदजापन जे बेबायदि मोननानै बिराद देरगानाय मोनसे। थ' बेफोर रेडिअ' आर्टिस्टफोरखौ जोङो दिनैहाय मान होदों एबा टेलिभिजन आर्टिस्टफोर मैया दाखालिनिफ्राय फैदों। लोगोसेयैनो दा बाहाय सोरबा NGO मावनानै समाज सेबा खालामदों। बिथांमोनखौ जों जे सानो बा जोंहा जे एसे एनैबाबो मान दं बिथांमोननि फारसे, बेखौ दिन्थिनानै दिनैहाय जि मोनसे हाबाफारि लादों आरो अनसुंथाइ होदों मान्थलि सोरनोबा 1000 आरो बोसोराव 12,000, सोरनोबा एककालीन 50,000, सोरनोबा हयथ' 10,000 मासाव आरो 10,000। थ' बेबायदि एनुवेलि होलांनायनि मोनसे थांखि लानानै बे हाबाफारिखौ दिनै जागायजेननाय जाबाय। बे जोबोद मोजां बाथ्रा, बाख्नायथाव बाथ्रा आरो प्रमद बर' आरो बिथांनि जे टिम काउन्सिलनि गभर्नमेन्ट बे टिमखौ आङो बिथांमोनखौ साबायखर होयो।